खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारी इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। गिबि रादाबाव दं। मैयानि खौराङाव मिथिनाय बादिब्ला इजराइल हादरा हामास उदखारि आफादजों दावहा नांनाया दिनैजों 11 दिन जाबाय आरो इजराइल हादरा फिलिस्टाइननि गाजायाव हामास उदखारि आफादजों जोबथा दावहा नांनो रेडि जानानै दं होनना खौराङाव मिथिनाय जादों। इजराइलनि 1 लाख आर्मि आरो 2200 खान टेंकफोरखौ गाजानि खना मोनथामथिंजाय रेडि खालामनायखौबो सुलुङाव मिथिनाय जादों। आर्मिफ्रा अर्डार मोननाय लोगो लोगोनो हामासफोरखौ गावथारजोबसिगोन आरो गुबुन फारसेथिं इजराइलनि आर्मिफ्रा लेबानननि हिजाबुल उदखारि आफादजोंबो गावलायगासिनो दङ। लेबानन हादरनि बर्डाराव थानाय इजराइलनि मानसिफ्रा साइड खालामगासिनो दङ आरो हामासनि उदखारि आफादनि मानसिफ्रा इजराइलनि मानसिफोरखौ जोबोद गाज्रियै बुथारनायखौ मैयानि सुलुङाव मिथिनाय जादों। खायफाखौ गोदोना हास'दों आरो खायफाखौ गोथाङै गोथां सावथारना गालांदों होननाबो सुलुङाव मिथिनाय जादों। नैथि रादाब। चिरां जिल्लानि सिङाव थानाय समाज सिबियारि जिसुया सुमफ्रामारि बिथाङा 16 अक्ट'बर थामहिनबा मैयानि दिनाव BPF हानजायाव जयेन जानायखौ सुलुङाव नुनो मोननाय जादों। जिसुया सुमफ्रामारि बिथाङा BPF राजखान्थि हानजायाव जयेन जानानै माखासे खोथाफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो जे आं दिनै मानो सोलिफु BTC सरकारजों आखाइ हमाखै बेयाव गोबां जाहोन दङ आरो बिथाङा गुबुन गुबुन जायगाफ्राव गोबां प्रग्राम खालामनायफ्राव जेरै बैसागु फांसन आरो जोलुर बादायलायनाय खेलाफ्राव बाहागो लानानै मिथिनो मोनो जे मोनफ्रोमबो जायगाफ्राव दानि सोलिफु BTC सरकारनि सायाव मोजां मोनैखौ सुमफ्रामारि बिथाङा खोनाबोयो। थांनाय BTC भटनि समाव जेरैबादि इउपिपिएल हानजाया खोथा होदोंमोन बे खोथा बायदि एसेबो मावफुंजायाखै आरो इउपिपिएल राजखान्थि हानजाया बुंदोंमोन जे BPF हानजाया 15 बोसोर सरकार सालायनाय समाव जाखिनि खामानि मावदों बै खामानिखौ इउपिपिएल हानजाया BTCआव सरकार दानो हायोब्ला 5 बोसोरावनो मावना देखायगोन आरो BTCनि दरब्रै जिल्लाफोरनि नखरफोरनो नखरसेयाव सासेनो सरकारि साख्रि होगोन आरोबाव गरिब नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होगोन होननायाबो बिखौबो मावनो हायाखै होनना बुंथियो सुमफ्रामारि बिथाङा। सुमफ्रामारिया आरो बुंबावो जे दानि सोलिफु इउपिपिएल AGP आरो BJP जथायै सरकार सालायनाया फैगौ 5 बोसोरनि उनाव आरो गोग्लैसिगोन होनना बुंथियो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।